खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 एप्रिल सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों किलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहानि थाखाय मोजां जानाय नङा। बबेबा मोनसे खामानियाव देहाया खस्थ' मोनगोन। दिनै खामानिफोरखौ बोलो गोनाङै मावनांगोन। वृष राशि। दिनै नोंथांनि मोजांसिन सान। हरखाब माबा मोनसे मुवा मोनफुंनो हागौ। लटारिफोर लायोब्ला खाफाल जुफिनो हागौ। मिथुन राशि। गोसोनि साननायफ्रा जाफुंसारनाय नङा। गोसोआव मावनो लानाय खामानिखौ गुबुना हेंथा होगोन। साननायजों समखौ बारहोनांगोन। कर्कट राशि। नखराव मोजांसिन सम। नखराव मोनसे गोथार मिलन जागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ जयै मावफुंगोन। सिंह राशि। दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा। दुखु दाहानि गेजेरजों समखौ बारहोनांगोन। नखराव जेंना जेंसि जागोन। कन्या राशि। आंखालनि समाव नखराव धोन फैगोन। हरखाब लोगोआ नोंखौ मदद होगोन। धोन मोननायखौ लानानै गोसोआ खुसि जागोन। तुला राशि। नाङा फाङा राव बाहायला बायगोन। बाथ्रा बुंनाया गुबुनजों गाज्रि मोनजागोन। समाजाव सावरायजागोन। वृश्चिक राशि। जायखिजाया खामानिखौ नखरा हेंथा होगोन। गोसोबायदि खामानि मावनो सानब्लाबो जाफुंनाय नङा। फेलें मिजिंखौ लानानै दुखु जागोन। धनु राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जागोन। नखरनि जेंनानिफ्राय बारग'नाय नङा। सुखु दुखुनि गेजेरजों सम थांनायखौ मिथिस्लाबनाय नङा। मकर राशि। जाथावै खामानिखौ मावनो लुबैगोन। गाव हारसिङैनो थांखि लागोन। मावनो लानाय खामानिया जाफुंसाराबो जानो हागौ। कुम्भ राशि। सोलोंथाइ लानायाव मोजांसिन सम। मोजां सोलोंथाइ लानानै मुं गोसारगोन। गियानि गोसोजों अरायबो मोजां खामानि मावलांनो सानगोन। मीन राशि। गोसोआव हिंसायारि साननाय सोमजिगोन। मालायनि मोजांखौ नायनो बागोन। हिंसा गोसोजों जेरावबो दावगानो हानाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।